लोगोफोर जों दा सुटनि थाखाय ओंखारलायबाय जाबायानो Nah जोंना सिंगारा मामानि मामलाय गानखौ एसे खिथादो ओइ सोना जोंना सिंगारा नै बेनो दा बिगोमखौनो ओरै होनांगौ लोगो मोनलायबाय लोगोफोरजों सिंगारखौ मासे मोजां खारोमोन आदारा थांगासिनो आरोना लोगोफोरजों दा सुटनि थाखाय मानसिखौ बारा देखाया लोगोफोर देवलनि गान खननाय मिनियो आरोना दामग्रा सफैलायबाय लोगोफोर जोंना नै मोनसे लकेसनाव नै जोंना लोगोफोर दंफैजोबो देखो लोगोफोर नै जोंना लोगोफ्रा सफैजोब्बायानो जोंना बिथाङानो दिनैनि दिनाव हाय होनदोसो सफैलायबाय जोंना रेडि जाजोब्बाय जारौ मोना नानि मोना गेलेगासिनो दं गाबबाय थागोन बेयाव बिगोम फाग्लानि मनाखौ इमान दोननांगौ नै लोगोफोरजों गेलेगासिनो दं बिगोमनि ब्लगाव गोसो गोरबोजों बरा हरग्रोबाय लोगोफोर बरा हरग्रोबाय एक्ट्रेस दिनैनि थाखाय आरो बेलेगनि थाखाय दे दिनैनि थाखायल' आरोना लोगोफोर माने दिनै सानसेनि थाखायल' थांबाथाय रुवाथि ले गुफुर नुदोंथ' मबाइलावबो बरियानो केमेरायाव नुनायखौसो नांगौ आंनो मबाइलाव नुनायखौ नाङा ओइलाय एन्ड एक्सन जोंना गुन्दाफ्रा एकदमबारे बुलायलायनो रेडि एक्टरा नै रड गानफब जोमफब नै साइड पार्टफ्रा गुन्दानि नै गुन्दा लिडारा ओंखारथ'वाखै गुन्दा लिडारा आरो नैबे गुन्दा लिडारनि बडिगार्ड आरो जोंना सिंगारबो आरो लोगोसे नोंसोरल'सो जोंथ' नङा अखा हाबायलै अखाबो हादों आरोना लोगोफ्रा जोंनि सुटआव आंनि महरखौ नुखाया मा खोथा बुंदों नोङो आब' हर थानो र' आब' नायनोसै आब' नङा माथो सोरो जारो मा सिथि जायोब्रा बिराद गाज्रि मोखांखौ खाथि लागासिनो दं नै बिनि गार्लफ्रेन्डफ्रा मेगन सासिगोन दे गार्लफ्रेन्डआनो दंखायो नुवाखै खाथियाव ना हिन्जाव लोगोखौसो गार्लफ्रेन्ड होनो ना थगायदों थगायाखै थिग खोथाखौनो होनदों हले नायनि आं दा जोङो बाजैनिफ्राय सफैबाय आरो जों एसे जाना लानोसै सदा जोंना एसे जानोसै
फिसिनाय दे mana Tindaw Mana lagi semua dia ada yang kena. Nih beyaw kita kopi luna donkhayo Untuk maglem saja ya Itu ni panen ada di sana. Oh my god so नै लोगोफोर जानोसैलाय जोंहा नै मोनजोब्बाय Iku lalai Saya honoran manusia nih Advance bausnya Saya nih bini Terus lajilah Saya Pada shade dia apa tak dia? Terus bentar tak nak cek, nak nak